दाउ फैनायखौ ज' जादों होनना बुङा जाबाय नाय सेरसेयाव बेसेबां लायो 500 आइजें ओंखारलायनाय जासिगोन दाहां ना गोराया ना मा गुरै ना गोरा जासिगोनसै बेजों जानो थाखायनो जोङो एखे खारगुलायनानै लायो आनैना आथिंनि समायबाय मा मोजां नुबाय एखे ग्रोब जाबाय नालाय समायाखै बोरै मोनथिया आथिं गबदादायानो बोरै समायनो गबदादाया नङा आनैना लोगोफोराबो बुंगोन अबेनिफ्राय लाबोबाय बिदिनो रायलायो हेल' लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैमोनहा नै दिनै मा मैगं नै अलदर जोंहा मास्टार बाबु लाबोनाय अलदर मैगं हानसै दिनै जाजेननाय दे रायजोफोर अलदरखौ जाजेननाय दा माजों जानाय जायो होनथ'नो हाला दा बाजारावसो थांसै नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ नै मादैया जि गोथाव मोनो ना रायजोफोर अमाखौबो मोनबोआखैनो दहाय अमाजोंबो जानो लुबैदोंमोन अमायानो दिनै बाजाराव मोनबोआखै नायगावआवबो मोनबोआसैनो गाव थांनाया आरो गैया क'क्राझारावबो दाना थाब जोबथारोना जोङो दा बेलासियावसो जानो नागिरदों नालाय मा मोनो दा बेजों जानोसै अमाजोंबाथ' बिराद टेस्टिमोन ओमफ्राय नाथुर गोरानबो दङ बेजों दहाय सिब्रुजों जाबाय दा जाथ'ला हानायावल' मानोना लोगोफोर ओमफ्राय माबाबाथाय मनलालाय ओंख्रियावबा जि गोथाव मोनोना जायै मैगंखौसो खुगाफ्राबो जि गोथाव मोनलायलाङो रायजोफोर नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै जिरखांनानै नै हालायबाय दे रायजोफोर जोंहा मैगंखौ मानजानो गिनानै नै बेबायदिसो लाबाय जोङो जानायावलाय मजा ना मावनायाव नै दिगदार जायो मानसि बुरजानि नालाय जोंहा थख'आ खुगायाबो बेफोरबायदिखौसो गोथाव मोनो लोगोफोर नै मादैमोनहा बाजाराव थांनो ओंखारबाय दाना दुगैयै लोबै आरामनो न'नि खामानि मावखांनानै साहा पानि लोंखांनानै नै अलदरजों जानो थाखाय मा लायनो नागिरदों लायनोसै दा देखायहरनोसै बाजाराव माखौ लानाय जायो थांबाय थानोसै मादैमोनहा मोनाबायना बाजाराव फैबाय नै रायजोफोर पियास लानो नागिरदों नै पटलबो लाबाय नै बाजाराव ये 11 और पापड़ हो गया भीमबार कितना भीमबार 5 और 5 4 आइटम है हाँ भाई पे कोई 620 अभी 10 लेने से 11 हो जाएगा भीमबार हाँ भीमबार 10 11 पीस ले 11 में दे दो 100 में 11 पीस दे दे दानिया गासिबो बाजार खरस लाखांजोबनानै थोंजोंनो जोङो सेन्देल दखानाव फैलायबाय दे रायजोफोर जोंना सेन्देलना हौवानियाबो आंनियाबो न'नि आथिं सुग्राया जनानै होबाय दंखायोबाबो थयबाबो मोनसे नांबावगौ होननानै जोङो थांबाय दखानाव नै हौवाबो आंबो बेखौनो लाबाय एकुवा लाइट ना माबा कम्पानिनि जों बेखौनो फसायनानै लाबाय सानैबो अनलाय बायदि बिराद मोजांखा मोजां ना गाज्रि नायनोसै र' आङो गानदे गानोबा मोजां मिथिखागोन ना मोजां ना गाज्रि नांगौ जाबाय नालाय बेखौबो नायबावबाय आङो नै माला गेरेन्टेड राबिस खालामदो जेबो सिन्था गैया बे बिराद मोजांखा बे माला दियाव हाब्राव जेबो जाया बे नायनोसै र' मोजां ना गाज्रि आनैना आथिंनि समायबाय मा मोजां नुबाय एखे ग्रोब जाबाय नालाय समायाखै बोरै मोनथिया आथिं गबदादायानो बोरै समायनो गबदादाया नङा आनैना लोगोफोराबो बुंगोन अबेनिफ्राय लाबोबाय बिदिनो रायलायो औ मारै लोगोफोरा बुंगोन अबेनिफ्राय लाबोबाय बे डाइरेक्ट दखानाव देखायदे फागेस सेन्देलाथ' मोजाङानो फिटिं जाबायमोन रायजोफोर
लानांगौ ना मानांगौथाय नै ना दा मोजांथ' मोजां क्वालिटि 100% वाटारप्रुफ गोजानाव आङो डिउटियाव थांलाय फैलायनि थाखाय थाङो नालाय गानगोन नालाय बाजैया बे मोजां जागोन माला बे वाटारप्रुफ बेयावबो गानजायो सलाबो मोजां बे ग्रिपआ मोजांखा स्लिपबो जाया बे बियो सलिडखा मालाय औ बेसेनासो बेसेबां दा बारा नङाथ' 700 नालाय 700आवथ' अफार जानांगोन ना एसे खमायनो हागोन अफार नङाबालाय बोरै जानो हा एसे खमायनो हागोन लानोसै रायजोफोर मोजां मोनबाय आं कालारखौबो बेखौनो गासिबो खरसखौ लाखांजोबनानै जोङो क'क्राझार टाउनाव दाउखौ मोजां मोननानै लायासै नै जोंनि बे क'क्राझार फ्लाइअभारावनो दाउ देसिखौ लाफैबाय दाउआबो मानैल'सोमोन जों बेखौ लाबाय दाउलाखौ मोजां मोना होननानै लायासै केजि गोजोंनि फैसा होनांगौबा खिगुसिगोन ना आइजें ओंखारलायनाय जासिगोन दाहां ना गोराया ना मा गुरै ना गोरा जासिगोन जोंना गोरा जायाना माबा नङाथ' मामोनलाय मा होनो बिदिखौ जिएसटि नङाना लकेलथार माथो गोदानायाव एसे गुरै गुरै बायदि मोनदां बेखौ बिदिना जानो सुखुथारा ना जिएसटि कयलारफोरखौ जा मोनजायो दिसखौ दरसेबाबो गोथाव मोनो थोंजोङै जोङो नै न'आव सफैबाय लानानै बायदिसिना लानानै पकरिबो लानानै फैबाय नै जों जानो थाखाय नै बानलु बाथोनबो लानानै फैबाय गथ' गथाय जमा जमि जाजोब्बाय जोसा गोथावना थावा हा थावो गोथाव ना थावा थावो राननानै जाबाय बयबो दाना संनायनि फारिखौलाय लोगोफोरनो होबाय बेदरानो जि मेजेमखा नालाय थावखौबो गोबां होद्रायाखै होदोंबाबो एसे खमजोरि होबाय बेजों जानो थाखायनो जोङो एखे खारगुलायनानै लायदों दे रायजोफोरनो थोंजोंनो बुरजा नालाय नै सासे होसननासो होनांलायबाय एरगोनसै एसे नुबाय दा एसेयानो जानाय नङा रेबा रायजोफोर एसे जानो लुबैथारनाय बयलाराबो मिलायजोबा ना लोगोफोर जोंहा आफाबो जाया आरो गेजेराबो जानो बायो ओमफ्राय उन्दैफ्रा दा दिसिखौ जानाय नङालाय ना गोरानालाय दंमोन नाथुर गोरानबो ना गोरानबो जोङो बेखौ जाबाय थानो बाबाय बेदरजों जानोसै मोनजाफेरै जाजेननाय मैगं होननानै रबलांथोंसै लोगोफोर नै लोगोफोर जोंना अलदरजों दाउजों संनाया मोनसिगोनानो गावनि दैजोंनो फुरा गहोनानै एवथ्रमगोरबाय दा एसे बेदर रुइबावथोंसै होनानै गाव दै होबावनोसै जा गोथाव जाखासिगोन दे रायजोफोर दाउआबो बिराद मेजेमखामोन ना मेजेम दाखा दाखाखामोन माक्का माखा गजोबनायनि टेस्टजों गोथाव जाखासिगोन आंनि भिडिअ'आबो एसेनोसै दे लोगोफोर आं भिडिअ'खौबो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन दे लोगोफोर बाय बाय भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच